नै जेब्लानिफ्राय मोखां देखायदों अब्लानिफ्राय आंनाव साबस्क्राइबार फैगासिनो बारायगासिनो दङ। खुलुमबाय नायगिरिफोर, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोना टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर, जों खम समनि गेजेराव माबोरै 1K साबस्क्राइब कमप्लिट खालामनो हागोन बिनि माखासे खोथाखौ खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बिदिब्ला फार्स्टआव एबा गिबियावनो माने भिडिअनि टाइटेला मोजां जानांगोन आरो थाम्बनेलाबो मोजां जानांगोन। थाम्बनेलाबो ओरैबायदि मोजां खालायनांगोन जे अडियेन्स भिउवार्सफोरनि गोसोखौ बोनो हानाय जानांगोन। भिउवार्सफ्रा बे थाम्बनेलखौ नायनानै नोंनि भिडिअखौ नायनो गोसो जानाय जानांगोन। ओमफ्राय नोंनि भिडिअनि कन्टेन्टआबो मोजां जानांगोन। जायफोर नायदों बिसोर मोजां मोननानै नोंनि चेनेलखौ उनाव गोनांथि होननानै साबस्क्राइब खालामनानै लानाय बेफोरबायदि जानांगोन आरो मोजां मोननानै गुबुननोबो शेयार खालामनानै होनाय बिदि जानांगोन आरो नोंनि भिडिअनि कन्टेन्टआ। बेहायबो नों साबस्क्राइबारखौ बेनिफ्रायबो मोननो हागोन। ओमफ्राय बेजोंनो भिडिअ भाइरेल जालांबाय थागोन। भिडिअ बेसेबां भाइरेल जागोन एसेबां नोंनाव साबस्क्राइबार फैबाय थागोन लोगोफोर। बे फार्स्ट साबस्क्राइबारखौ बोरै बारायनो हायो बेनि। सेकेन्ड नैथिया जाहैबाय साबस्क्राइब। बे साबस्क्राइबखौ बोरै मोनगोन बेखौ जोङो फेसबुक गोबां बर' इउटुबारफोरनि ग्रुप दं। बे इउटुब ग्रुपआव जयेन जानानै नोंनि भिडिअनि लिंकखौ शेयार खालायनानै बिनिफ्राय साबस्क्राइब बिनांगोन। साबस्क्राइबा मा, नोंबो बेखौ साबस्क्राइब खालायनांगोन, बेबो नोंखौ साबस्क्राइब खालायनानै होगोन। बेनो लोगोफोर, खालि बे साबजों मा जागोन, खालि साबस्क्राइबारल' बारायगोन, भिउस फैनाय नङा। भिउस मानो फैया होनबा बयबो बेहाय जायफोर साबस्क्राइब खालायदों बे गासिबो इउटुबारफ्रा नायनो समान थोआ गाव गाव भिडिअ बानायनायावनो। बेनो लोगोफोर, साबजों मा भिउस मोना, खालि साबस्क्राइबारल' बारायगोन। साबस्क्राइबारल' बारायनायजों नोंहा मा जागोन, भिउस फैयाबा एफाग्राब जेबो लाब जाया। बेनो लोगोफोर, 3 नाम्बार लोगोफोर। थामथियाव बेनो भिडिअ कुवालिटिया मोजां जानांगोन। नोंनि भइसआ मोजां जानांगोन। साउन्ड कुवालिटिया मोजां जानांगोन, स्रां जानांगोन बेनो। ओमफ्राय नों मोखां देखायथारनांगोन। नों मोखां देखायाबा नोंखौ भिउवार्सफ्रा सिनायनाय नङा, बेनि थाखाय नोंखौ साबस्क्राइब होनाय नङा। ओमफ्राय नों मोखां देखायबा नोंनि लोगोफ्राबो नोंखौ सिनायगोन, साबस्क्राइब होगोन। बेजोंनो साबस्क्राइब बारायबाय थागोन लोगोफोर। मोखां देखायाबा जेबो लाब गैया। आंबो बिदिनो जादों। आंबो सिगाङाव जेबो मोखां देखायाखैमोन, खालि भिडिअल' आपल'ड खालायोमोन। ओमफ्राय बे समाव साबस्क्राइबारानो गैयामोन। ओमफ्राय दा नै जेब्लानिफ्राय मोखां देखायदों अब्लानिफ्राय आंनाव साबस्क्राइबार फैगासिनो बारायगासिनो दङ। दासिम बारायगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों? भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहरदो आरो लाइक खालामदो आरो शेयार खालामनानै हो। आं दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। गोजोन्थों। दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ खोमसि जायो लाइट जाया।